दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आं बे फेसबुक लाइभआव फैदों आरो बे मोनाबिलि समनि आङो गासै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। जों मिथिगौ गाबोन 26 जानुवारि 2025 भारतनि जि गणराज्य दिवस सुबुं दारा खान्थिजों खुंजानाय जि रिपाब्लिक डे गाबोन 76 इयार्स बेयाव हाबगोन 75 बोसोर जों कमप्लिट खालामबाय आरो फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे साना बाथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रीमेंट एकर्ड डे थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथाखौ मावफुंनाय जादोंमोन। दा बे 5 बोसोर बर' गोरोबथा सान आरो लोगोसे रिपाब्लिक डे नि बे सिगाङाव बर'नि जिखिनि थांना थानायनि जिउआव जोंनि जि हारि आरो बड'फानि आदर्शखौ लानानै गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि जोंनि एजेन्डा आरो अबजेक्टिभ दङ बेखौ हाबा मावबाय थानाय समाव आंनि माखासे जिफोर मोन्दांथि बे मोन्दांथिखौ आङो दिनै बे फेसबुक लाइभनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। जे दुलाराय बर' माहारिया जि मोनसे धाराजों दिनैनि समाव जोङो आवगायगासिनो दङ बे जथेस्थ पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ आरो मोनसे राइट डाइरेक्शनाव हारि दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। बर' गोजोन गोरोबथाया 5 बोसोर कमप्लिट जाबाय आरो 76 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्स नि उनाव दिनै रिपाब्लिक डे जोङो खुंनो थांगासिनो दं। दा बेखौ नोजोर होयोब्ला भारतनि उदांस्रि 1947 मायथाइनि 15 आगस्तआव जि उदांस्रिखौ मोनबाय बे 78 इयार्स कमप्लिट जाबाय आरो रिपाब्लिक डेआ 76 इयार्स कमप्लिट जाबाय आगान होनो थांगासिनो दङ। दा बेखायनो बे मोनसे समाव आरो बे मोनसे थासारियाव उदांस्रिनि दावहायाव गोबां शहीद जादों, उदांस्रिनि दावहायाव गोबां सेक्रिफाइस गोबां त्यागनि बिनिमयाव भारतआ ब्रिटिशनि शासननिफ्राय जों उदां मोनदोंमोन आरो जेब्ला भारतआ डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रि हिसाबै गायसनजायो मोनसे रिपाब्लिक नेशन हिसाबै जेब्ला बियो रिकगनिशन गावनो गाव आरजिनानै लायो आरो उदांस्रिनि उनाव भारतनि गासैबो हारि हारिसा रावारि फोलेरनि सुबुंफोर गासैबो बिथिङाव भारतनि संबिधाना जौगानायनि थाखाय थांना थानायनि थाखाय आरो बे नागरिकनि सिटिजेननि अधिकारनि थाखाय बेयाव गासैबो दिगखौ रोखा रोखायै भारतनि जि कन्स्टिटिउशन जि गोथार पवित्र जि संबिधान बेयाव लिरनानै दोननाय जादों। दा बे लिरनानै दोननाय बायदियै भारतनि मोनफ्रोमबो खनायाव रायजो जानाय बे फिसायानो जा गिदिरानो जा जे हारियानो जाया मानो बिथांमोना गावबा गावनि अधिकार गावबा गावनि डेम'क्रेटिक गावबा गावनि फान्डामेन्टेल संबिधानिक आरो राजनैतिक अधिकारखौ लानानै सम आरो थासारिखौ नायनानै बयबो आवाज दैखांदों आरो देशनि उदांस्रिनि उनाव फैनाय जेफोर सरकार जेफोर खुंथाय जायफोर देशखौ दैदेनग्रा सालायग्रा निर्माण खालामग्रा बिथांमोना टाइम टु टाइम माखासे ओनसोलाव माखासे सुबुंनो माखासे फोलेरनो माखासे हारिनो जास्टिस न्याय अधिकारफोरखौ होबोदों आरो बिथांमोननि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज बेखौ मोनफुंनायाव होबोदों। नाथाय बर' हारिनि बेलायाव जों जुदि नायो दुलाराय बर' माहारिया सा सानजा भारतनि लार्जेस्ट जोङो ट्राइबेल कमिउनिटि आरो जोंहा गावनो राव दङ गावनो जोंहा हारिमु दङ गावनि जि सिनायथि बर' हिसाबै जोंनि जि आइडेन्टिटि आरो माखासे जोंनि जिफोर फिचार्स बर' हारिनि जिफोर जोंनि रीति नीति जिखिनि जोंहा बिथिंफोर दङ जों बेखौ रैखा खालामनानै हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय हाबा मावबोदों। नाथाय बे गोलाव समाव जों नुबाय जे उदांस्रिनि उनाव आरो भारतआ रिपाब्लिक नेशन हिसाबै मर्यादा गावनो आरजिनायनि उनावबो
बर' हारिया गोबां बिथिङाव जों बन्सित जानानै जोंनि माखासे रायजोनि जायफोर खुंथायाव दङमोन, जायफोर सासन बेबस्थायाव दङमोन, बिथांमोना जोंखौ बन्सित खालामबोदों, बिथांमोना जोंखौ नासयबोदों, गादबबोदों, रुलिं क्लिकआनो जा बा भेरियास लेयारावनो जा। दा बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिनि जायफोर सांग्रां आरो कनसियास दैदेनगिरि बिथांमोना उदांस्रिनि उनाव 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदों आरो उदांस्रिनि उनाव 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदों आरो गुबुन गुबुन समाव बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा जोनोम मोनगोन आरो बे जोनोम मोननायनि आन्दोआवनो दङमोन जे बर' हारिनि जिफोर जोंनि अधिकारफोर दङ, बर' हारिया उदां हारि, गोथां हारि हिसाबै थांना थानांगौ, गावनि रावखौ लानानै, गावनि हारिमुखौ लानानै आरो जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि जौगानाय आरो फारसेथिं संबिधानाव जिफोर जोंनि फान्डामेन्टेल मौलिक अधिकारफोर दङ, जिफोर कन्स्टिटिउसनाव लिरनाय राजनैतिक आरो देशनि नागरिक हिसाबै जोंहा जिखिनि मर्यादा अधिकार दङ, बेफोरखौ जोङो मोनफुंनायनिफ्राय जोङो गोबां समाव बन्सित जादों आरो बे बन्सित जानायखौ नुनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफाद आरो उननि समाव जोङो नायगोन, नुयो जे NDFB आर्म स्ट्रागलिं मोनसे ग्रुपनि जोनोम जादों, BLT मोनसे आर्म स्ट्रागलिं ग्रुपनि जोनोम जादों। दा बेखायनो दिनैनि आंनि अबजारभेशना जाहैबाय जे गोलाव समनि उदांस्रिनि उनाव रिपाब्लिक जि मोनसे गणराज्य जों दिबस खुंनो थांगासिनो, फालिनो थांगासिनो दङ, बे समाव एकर्डनि 5 बोसोर जोङो मोनथाम एकर्ड दासिम खालामबाय। जे 1993 आव BSc एकर्ड खालामदों, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड, 6 शिड्युल एकर्ड जों खालामदों आरो 2020 सनाव 6 शिड्युलनि बिथायावनो माखासे मोर अटनमिनि मोनसे कनसेप्ट लानानै, एजेन्डा आरो अबजेक्टिभ लानानै जों एकर्ड खालामदों। दा 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आलादा रायजोनि जि दाबि, आलादा रायजोनि जि सिमां आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मोन्थोर, बुहुमनि बर'फोरखौ सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानायनि जि मोनसे खावलायनाय, बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल, बे मोन्थोरखौनो लानानै बर' हारिया दिनैसिम जातीयताबाद, माहारिबाद, जातीय सत्ता, जातीय स्वाभिमानखौ जोङो जेब्लाबो गोजौ मासियाव दोननानै जि हाबा मावनाय, जोंनि जि सोमावसारनाय, जोंनि जि जांख्रिखांनाय, बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय जोंनि जि दाबि, बे दाबिखौ जोङो गुदि हमनानैनो दिनै जोङो मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बे मोनथाम गोरोबथासिमाव बर' हारिनिफ्राय 5,000निबो बांसिन जोंनि जायफोर बीर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना जेरैबायदि भारतनि स्वाधीनता आन्दोलनाव, उदांस्रिनि आन्दोलनाव बावसोमनानै रोजा रोजा लाख लाख भारतीयफोरा शहीद जानो गोनां जादोंमोन ब्रिटिशनि आखायाव, बेबायदिनो बर'आ गावनि अस्तित्व, गावनि स्वाभिमान, गावनि आइडेन्टिटी, बड' आइडेन्टिटी आरो कन्स्टिट्यूशनल आरो पलिटिकल राइट्स, गावनि लैंग्वेज आरो गावनि कालचार, जोंनि एजुकेशन आरो जोंनि सोशियो इकोनॉमिखौ जोङो सेफगार्ड, रक्षणाबेक्षण होनायनि गेजेरजों बिनि रैखा कवचनि थाखाय आरो जोंनि जि बड'फानि जि सिमांमोन, आलादा रायजो बड'लेण्डनि जि दाबिनि थाखाय जोङो शहीद जानो गोनां जाबाय। आं दिनैनि बे बुब्लियाव जोंनि मुंख्लं बिथांमोननि बेसेन गोसा जि जिउ बावसोमनाय आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखाय आं आनान गसाइनाव आरज गाबदों। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों बयबो मिथिगौ जे मोनफ्रोमबो एकर्डआनो सिगनिफिकेन्ट, बे मोनसे ओंथि गोनां, बे मोनसे हिस्टरि, बे मोनसे जातीय दलिल आरो 1993 आव जि एकर्ड खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा, बे एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो बेखौ जों जेब्लाबो मान होयो। बिनि उननि समाव BLTनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों BLTनि इनिशिएटिभआव, एबसुनि मददाव, बर' रायजो राजानि मददाव 2003 मायथाइयाव जि BTC जि एकर्ड जाबाय आरो बे 6 शिड्यूलनि एरेन्जमेन्टखौ मोनबाय। जों मिथिगौ जे 1993 आव जोंनि सीमाया संकसनिफ्राय 5 आरो 2003 सनावबो जोंनि सीमाया संकसनिफ्राय 5। वायरस जोंनि दाबिया जि राजनीतिक जि दाबि, संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा आलादा रायजो बड'लेण्ड,
खोलाहा नीलाचल अट'नमास आरो कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै बड'फाया आन्दलन खालामदोंमोन आरो बेखौनो बिएलटिआबो एखे दाबिखौनो लानानै सोमावसारनाया जादोंमोन आरो उननि समाव उदां आलादा माने सभरेन हादोरनि थाखाय सोमावसारदोंमोनब्लाबो 2020 मायथाइयाव बे दाबिफोरखौनो लानानै एनडिएफबिआबो दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपि ज' लोगो नांनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों। दा मोनफ्रोमबो एकर्डआ जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट आं बेखायनो बुंदों 93 नि एकर्डआबो जोंनि थाखाय जारिमिनारि मोनसे जातीय दलिल 2003 नि एकर्डआबो भारतनि संबिधाननि गन्डियाव बा संबिधाननि सिङाव फार्स्ट जोङो रिकगनिशन मोननाय मोनसे सिक्सिडल काउन्सिल जोङो बे हिसाबै प्लेन्सआव बेखौ एस्टाब्लिश खालामनो हानाया बे मोनसे जातीय दलिल बे मोनसे जारिमिन आरो 2020 सनाव जि एकर्ड खालामबाय एनडिएफबि एबसु इउबिपिअ बे एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो जातिनि मोनसे जारिमिनारि एकर्ड दा बेखायनो जोंनि गेजेराव बेफोरखौ लानानै कुनु कन्ट्रोभार्सियेल कुनु डिसप्युट कुनु खोथा बाथ्राफ्रा जाहाथे डिरेल जाया डाइभार्ट जाया कारण मोनफ्रोमबो एकर्डजों जोंनि शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव मोननाय बे एकर्डनि मर्यादा आरो मोनफ्रोमबो एकर्डआव जोंनि बिर जोहोलावजोनि थैनि बेसेन दङ जोंनि गुलि जानांनाय लावथि बिखुङाव बानांनाय राजा लामा रेल लामायाव लाख लाख बर' आइजोफोरा जोंनि माने जिफोर सोमावसारगिरि जोंनि जायफोर माने बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन मावथि हान्जाफोरा बयनिबो बिनिमयावसो बे एकर्डफोरखौ जों मोनदों दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआर जों गोरोबथाया 5 बोसोर जानोसै आरो बे गोरोबथानि मेइन थांखियानो जाबाय जे बिटिआर जि जोंहा संकसनिफ्राय पासनैसिम जि बिटिसि बे एक्सटेनसन खालामनायनि मोनसे क्लियार काट अबजेक्टफोरखौ लानानै संकसनिफ्राय गहपुरसिम सिमलुगुरिनि खाथि माने बे सिमलुगुरिसिम सिमा बोनायानो बे एकर्डनि गुबै अबजेक्टिभमोन अरे जोंनि दाबिया आलादा रायजोमोन किन्तु आलादा रायजोनि दाबिखौनो लानानै दिनै जोङो फैयै फैयै जोङो मोनथाम आगानसे आगाननै आगानथाम बिएसि बिटिसि बिटिआर जों बे एरेन्जमेन्टखौ मोनबाय आरो बेखायनो बे एकर्डनि गेजेरजों जि जोंहा जि सिमाया बारायबाय आरो बे एकर्डनि गेजेरजों जोंनि जि एक्जिस्टिं 46 जि जोंहा माने एमसिएल एबा काउन्सिलनि जि मेम्बार्सनि जि माने नाम्बार्स दङ आरो बेयाव इलेक्टेडआ आथिखालाव 40टा दङ आरो बेखौ बारायनानै जोङो 60टासिम लांनायनि थाखाय बे मोनसे मजबुत प्लेनिं आरो पलिसिजों बे एकर्डआ जादों जे जाहाथे बियो मोनसे स्टेट लाइक समस्तिफोरा माने इनक्रिज जानानै थायो गुबुन मोनसेया जाहैबाय जे जोंनि जि पावर एन्ड फंक्शन जोंनि जि डिपार्टमेन्ट जोंनि जि साबजेक्ट नैबे एकर्डआव बेखौ जोङो बानायनानै लाबोनाय जादों आरो लोगोसेनो जि फाइनेन्स जि माने फाइनेन्स कमिशन आरो काउन्सिला बांसिन पुँजी मोननांगौनि थाखाय बे एकर्डआव बेखौ सोसननाय जादों दा बेखायनो जि जोंनियाव सम सम बेफोर थासारिफोरखौ लानानै गोबाङा सरसा खालामो जे बिटिसि आरो बिटिआरनि बे कनफ्लिक्टखौ लानानै कुनु जोंनियाव सन्देह आरो जोंनियाव आदारवाइज साननाया थानाङा बिटिसिआ जि मर्यादा जि माने मोनसे कमिटमेन्टजों गायसनजादोंमोन बे गावनि जायगायाव गावनि माने प्लेसाव बियो गोग्गोमैनो एस्टाब्लिश जानानै दङ बिनि सायाव सिमाखौ बारायनाय समस्तिखौ बांहोनाय आरो डिपार्टमेन्टखौ पावर एन्ड फंक्शनखौ बांहोनाय फाइनेन्सियेल जि अट'नमी फाइनेन्सियेल जि क्षमता बेखौ बांहोनाय बे मोनसे उद्देश्यजोंसो बेखौ रोखायै खालामनानै लाबोनाय जादों दा बेखायनो नैबे एकर्डनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे नीलाचल कनसेप्ट दंमोन दाबि दंमोन बे ओनसोलखौ लानानै बेखौ दाफुंनायनि परिबेसखौ जों मोनबाय आरो जों दिनै दाफुंनानै लानो हाबाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि जेंनाया दाबो समाधान जायाखै किन्तु जों बेखौ नागाराखै आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जिखिनि इनस्टिट्यूशन दंमोन दिनै बियो 5 बोसोराव माखासे इनस्टिट्यूशना अलरेडि बियो अर्डार इस्यु जाबाय फाउन्डेशन लेननि खामानिया सोलिगासिनो दङ पलिटेकनिकनि बाथ्रा ना पारामेडिकेल एन्ड नार्सिंनि बाथ्रा बासबारियाव
रेलवे वेगन कच फेक्ट्री जानांगौमोन बिनि थाखाय रेलवे मिनिस्ट्री आरो रेलवे बोर्डआ 300 कोटी करोड़ थाखा होदों 1500 कोटिया आलादा किन्तु बे 300 करोड़ा बे आलादा दा बेखायनो बेफोर इन्स्टिट्यूशनफोरखौ गायसननायनि गेजेरजों हारिखौ जोङो मोनसे लेभेलाव आरोबाव लांनायनि थाखाय जोङो सिमां नुदों आरो गासै बर' हारिखौ जोङो खौसेयै जोङो दानानै जोङो बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जे आदर्श बे आदर्शजों जातीयताबादि चिन्ता आरो जातीयताबादि जिखिनि जोंनि सत्ताजों बर' हारि दालांनायनि थाखाय जोंनि जि मोनसे सिमां बे सिमाङा जोंनि इसिङाव जोंनि गोरबोआव गोथाङै दाबो दङ